खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा जोंनि हालामनिनो गावजोबिल गामिनि सानै लाइमोनसाफोर बिथांमोना आंनाव माने सिफुं लांनो फैदों आरोना, सिफुं बायनो फैदों। नायगासिनो बिथांमोना, टेस्ट खालामगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ फारियै नायलांबानो जाबाय। नै जोंहा बिथांमोनानो खोमसि जाबाय दै, दा बेकग्राउन्डआव देखायगोन लोगोफोर, दा खोमसि जाबाय। नै लोगोफोर, आंनि सिफुं बानायनाया बेफोरनो, बेफोर रेडि जाजोब्बाय आरोना। दा बेखौ टेस्ट खालामगासिनो, नै बिसोरो दामनायगासिनो आरोना। बिसोर सानैजोंल' फैदों आरोना। जों सानैल', रावबो गैया। लोगोफोर, दाख्लैबो बिसोरो गंबा लांखांबाय आरो दा लांफैबावदों आरोना। बिदिनो 6था स्केल माबा 6था गुदुंनि आरो आर'जाव दामग्राफोरखौबो लांफैबावदों। नै लांगोना, नै बेनो। ओमफ्राय नोंसिना गामिया गावजों बिल ना? गावजों बिल। ओमफ्राय आनसलिकआ मा गोलैयो? खैलाजुलि आनसलिक ना? सा खैलाजुलि आनसलिक। गामिया गावजों बिल ना? सिफुं दामनो रोंनाया बेसे गोबाव जाखो? जाबाय खोमालै। बोसोरथामसो जाबायना? बोसोरथामसो जाबाय। नोंना मा नाममोन? आंना धनिराम बसुमतारी। धनिराम बसुमतारी। ओमफ्राय आंना अतित कुमार बसुमतारी। अतित कुमार बसुमतारी। नोंसोर सिफुंखौ दामनो मोजां मोनो आरो ना? मोजाङालाय मोनो दामनो। अ आर'जनिखौबो हायो, खेराइनि बिथिं 6था गुदुंनिखौबो हायो ना? बरिया बरिया। लोगोफोर, नै बेखिनियानो आंनि सिफुं बानायनाया। माखासे दंबायो आरोना, ओइयाव माखासे फोराननाय दंबायो बानायनो गोनां। बेनिखायनो सोरबाफोर नांगौ जायोब्ला थाबैनो खबर लादो। जों 6था गुदुंनिबो दङ, खेरायाव दामग्राफोरबो दङ आरोना। हेल'। लोगोफोर, मोनाबाय, मोनानायखायनो बांद्राय फकास गोग्लैयासै। बेफोरनो 6था गुदुं लोगोफोर। इ मिडलनि, इ मिडलनि। सिफुं लांग्राफ्रा थांबाय लोगोफोर, लाना थांबाय बिसोरो। बिदिनो आर'जाव दामग्रा गंथाम लाना थांबाय आरो 6था गुदुंनि मोनसे लाना थांबाय आरोना दामनो। दा बेखिनिया दंबाय नै लोगोफोर। लोगोफोर, नोंथांमोननोबो सोरनोबा गोनांथि जायोबा दा बावैनो खबर हरबानो जाबाय। नोंथांमोननो मा स्केलनि नांगौ एसे थाबैनो खबर हरदो। बेसेनाथ' बिदिनोसै नङा होमबा ना? 6था स्केलनिया बिदिनो आंनाव दा मिडल फ्लुटआ दं हिसाबै 250निफ्राय लानानै 600सिमा दं आरोना। 6था स्केलनिया, 6था स्केल माने 6था पर्दानि आरोना। आरो बिनिफ्राय बिथिं खेराइ आयदा आरो आर'जाव दामग्रायाथ' बिदिनो 500 400 बेफोराव हरगासिनो आरोना। बेनिफ्राय जानुवारि फैबासो एसे दामा बारायसिगोन लोगोफोर। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामदो आरो जायफोरनो सिफुं नांगौ खबर होदो। आरो बेजों लोगोसे लोगोफोर, नोंथांमोननि सेराव बेखौबो फोरमायो, सोरबाफोर न'खरनि बाथौसालियाव आर'नाइ पेइन्टिं खालामोब्ला बा माबा मोनसे सावगारि आखियोब्ला बा माबा मोनसे नाम्बार लिरनोब्ला आरोना, नोंथांमोना खबर लानो हागोन। बेखौबो आं माने खालामोमोन आरोना, अब्ला भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर।